Jangan Pak. An खेबसे फन खालामनानै खौरां लायनो. Hello? Hello? Orang Malaysia? Nunggu punya nih ya? Mana Malaysia? Orang warle. Punya mana? Nung punya tu? Mana Malaysia? Ma? Nunggu balik ni kagai. Bersebang nanggo. Nijil aja? दाखालिसो 20,000 रां हरनाया मा जाखो फिसा? नों मोजाङै दङथ'? अलंबार फिसा? जागोन फिसा? आं नोंफाजों एसे सावरायना नायनोसै. सावरायनो खोनाखाबाय? खोनादों बिमा. आंहा फैसानि थाब्लाखौ दानो खेवसानो सानाखै बिमा. निश्चय अलंबारा जौ आरो जुवा दागसोखौ हमनानै दं जानांगौ. नोंहा असे फिसानि सायाव एसेबो फोथायनाय गैया नामा नों बिफा? बिमा आंहा बेनि सायाव एसेबो फोथायनाय गैया बिमा. मानोना आं बेनि आखल आखुखौ मोजाङैनो मिथिखागौ. थिग बेबायदिनो मासे मोसौखौ गुमनो थाखाय सासे लावखारनि गोनांथि आरो बेनि आखल आखुखौ सामलायनो थाखाय बिमानि अननाय आरो बोसोन नांगौ जायो. नाथाय आं साबजानाय मोनासै बिमा. नोंनि बेबायदि रावखौ खोनानानै Main, kita coba nak balik.